बे समाव हरखाबै गोदान ट्रेन आरो बे गोदान ट्रेना ससियेल मिडियाफोराव गोबां गोसारनो हमदों मानोना माखासे फिसायफोरनि खैसारखौ सहायनो हायाखै माखासे बिसिफोरा। माखासे सान सिगां नोंथाङा मोनसे खौरां मोनदोंमोन दुबाइयाव थाङैनि बिसि फिसायनि नांलायनाय आरो दुबाइयाव बेरायनो थाङैनि सौगासिनो सौनानै जिउ फोजोबदोंमोन बिसिया फिसायखौ। बे सौगासिनो सौनानै बुथारनाय जाथाया दासिमबो जोबनानै थाङाखैमोन। बे बाराव आरो गुबुन मोनसे जाबावदों। सल'आ एखेयानो बिसि आरो फिसायनि गेजेराव दावहा, नाथाय सल'आ बेरायनो थाङैनिख्रुइ देरसिन। बे बाराव न' साखोन सिखोन खालामनायखौ लानानै बिसि फिसायनि गेजेराव जादों गिलु बालु दावहा। बिसि फिसायनि गेजेराव बेखौ लानानै जोबोर नांलाय खमलाय आरो फिसायनि बुंनायखौ सहायनो हायैनि बिसिया फिसायनि खोमाखौनो अरनानै होयो। नाथाय खोमाखौ अरनानैल' थायाखै, नांलाय खमलायनि गेजेरजों खोमाखौ अरनानै होयो आरो अरनानै फिसायनि खोमाखौ रागाजों अरस'नानै खोमा फारसेखौ आलादा खालामना होयो। आरो बे जाथायानो जादों दिल्लीनि सुल्तानपुराव। आरो बिसिजों खोमा अरस' जानानै फिसाया पुलिस थानायाव एजाहार होदों, नाथाय पुलिस बिफाना मा राहा लागोन बेखौ उनावसो मिथिनाय जासिगोन। थारैनो बे साननैसो बिसिया फिसायखौ गुबुन गुबुन रोखोमनि साजा होनायनि ट्रेन्डआ सोलिबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। माब्लाबा सौगासिनो सौनानै बुथारनाय आरो माब्लाबा खोमा अरस'नानै होनाय। निउस डेस्क बड'लेण्ड बुब्लि।